बे आयदायाव नोंथांमोना दिनै खोनासंदो गिबि फोसावजेननाय खन्थाइ बिबार लाइमोन आफाद रङियानि लाइमोन आफाद आयदाखौ हानजाखौ दैदेनदों बिश्वजित बसुमतारिया। गिबियावनो रङिया खन्थाइ बिबार लाइमोन आफादनिफ्राय गासै खोनासंगिरि नोंथांमोननिसिम खुलुम हरग्रोनाय जाबाय। गिबियावनो बिरखां बरगयारिनि दोंसे खुगा मेथाइजों दिनैनि बे लाइमोन आफादखौ बेखेवनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। ओइ ददेरे खानाय लामब्रे ओइ ददेरे खानाय लामब्रे टाउन सहरनिलाय मावजि फाख्रि टाउन सहरनिलाय मावजि फाख्रि देलाय मालायावलाय जोंख्लि माख्रि देलाय मालायावलाय जोंख्लि माख्रि। सुबोलानो नोंलाय गगा मोनो सनाम सिख्ला सिबोलानो नों ना सिंस्रि सायो थोरसि सुबोलानो नोंलाय गगा मोनो सनाम सिख्ला सिबोलानो नों ना सिंस्रि सायो। फाग्लिया नायनो मोजां सोमजोर बिखा फांदा फाग्लिया नायनो मोजां सोमजोर बिखा फांदा लैयागै गराय फाख्रि बायदि बारद' बारद' जोगांबायनाय आगै गराय फाख्रि बायदि बारद' बारद' जोग्रांबायनाय। सम थानायावनो सोलोंना ला बैसो थानायावनो साननानै ला सम थानायावनो साननानै ला बैसो थानायावनो साननानै ला जोंबादि हौवाजों जुलि जाखागो अख्रां नायदाव संसार जानो जोंबादि हौवाजों जुलि जाखागो आइथिं सोमाव रायजो जानो। ओइ ददेरे खानाय लामब्रे ओइ ददेरे खानाय लामब्रे टाउन सहरनिलाय मावजि फाख्रि टाउन सहरनिलाय मावजि फाख्रि देलाय मालायावलाय जोंख्लि माख्रि देलाय मालायावलाय जोंख्लि माख्रि। ओइ ददेरे खानाय लामब्रे ओइ ददेरे खानाय लामब्रे। दानिया खन्थाइ आवरायगोन रंजालि बर'आ। खन्थाइनि मुङानो जाबाय बिसम्बिफोराबो खोथा बुङो। बै दैमानि रुगुंफोरा दा दैजों गोरोबलांबाय खासि हाग्रानि दा बोथोर नंलिया जाय हरा
खास्रि बिस्रियै सोरांदोंमोन। सुबुंनि होंगो दोंगो समाजाव आंनि बाथ्राफोरा उखैहाबनाय मोसानि आदार बादि खाबु लानानै फलान साग्रानि जेयाव मै नांनाय बादि आंनि सोलेरनि बोलि। सांग्रेमा अखाफोर हाथरखि बै हराव बहाबा आनज्रायनानै दंहैयोमोन। नाथाय आइजोनि जाथाया गोमोरनानैबो फिन जोनोम। बोसोर बारलांनायनि उनाव गोदानै फिन जोनोम सिखिरि मानसिनि खुगायाव। जुलिनि गोथार रादायाबो दिनै जिनाहारि। खोथाफोरा सुग्लियै सुग्लियै अहाया बिखाखौ गोमोरहां गाराय दाखोनखौ खुरखाव खुसि ओंखारहोदों थै गोथै। थांनानैनो गोथैनि महर गोथां जिउमाया सिदोबना थानाय गोरबोखौ दिनै होसिख्राव होसिख्राव फोजाखांफैदों आरो बिसम्बिफोरा सौग्लि सौग्लि खोथा बुंफैदों। सिरि थानाया जेननायनि गुबुन मोनसे थादेरसासो। बेनिखायनो गनायदों सिखिरि मानसिनि रावा थुलाबादि। दांग्रोमना मोननाय नङा थौले मेलेमजों आइजोनि गोरबो इसिंनि आथुमसे थफ्लाखौ। सानसेनो जोनोम मोनदोंब्लाबो हौवा हिन्जाव मोननैबो आथोना, नाथाय एखे गाराय दाखोना गोमोरलांग्रोयो नोंसोरनि। दिनैबो फासिनि दौलेंजों बोगथा जायो हिन्जाव माहारिनि उदाङै बिरनो लुबैनाय हाबिला। बेनिखायनो बिसम्बिफोरा खोथा बुङो दावहा नांनो। दानिया फैनाय सम हिजुति ब्रह्मनि सुंद' सल' फरायथिनायखौ खोनासंनि। सल'नि मुं मबाइल एडिक्टेड। दिनै रबिबार बारायबो फरायसालियाबो गैखाया। बिबारिया सामफ्रोमबोनि बादि दिनै एसेबां जगारबो खालामनांनाय नंखाया सानना बारियाव मैगं गायनो बैसां लुहोदों साब्रैसो हाजिरा लाना। गामाखालिबा खामानियानो खामानि समजों लोगोसे मावस्लाबनोनो हास्लाबथारा। फिसाज्लानि थाखायसो थियारि खालामनाङाखै हय, थेवब्लाबो गोबां खामानि गोग्लैसोनानै दंथारो न'आव। ओरैनोबा हिनजावफोरनि खामानिया सिखारजेननायनिफ्रायनो फारसेनिफ्रायनो फिसा फिसायैनो गोबां जाथारो। हारसिंबाथ' आरो माथो बुंबावनो। ओरै हाजिरा लानायजों फारसेथिं माइबो लामदों। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो बोथोरा जोरांनायनि खोथा। दा सान्दुं ओंखारनायावनो लामना लाखायाब्ला सानना लामखाबाय। फारसेथिं आलासिबो फैनो गोनां दानि बावैसो खौरां हरनाय। दाउ फारौ हांसोफोराबो ओरैबायदि खायसोखा। माथो बुंबावनो, बेनो गामियारि जिउनि मोगथां सावगारि। समाव ओरैबायदि रागाबो जोंफ्लांनो ओंखारलायलाङो। खामानिखौ गैयाबादि नुयो, मावबासो मिथियो बबे बबेनिफ्राय मा खामानि ओंखारसोयो। बिबारिया हाख'वा हाख'वा हारसिं एसे मोदोम थाखानायलाय हां थोनो थोनो बबेखौ मावग्रोनो मानो जालायथारदों। बे समावनो फिसाज्ला रैखाया बिमानाव मबाइल बिफैना बोराब फैयो। आइलै, आंनो मबाइल नांगौमोन। हामाहायाबा मा मबाइलाव जाथारखो नोंलाय? बिमाया फारसेथिं मा जादों बिखौ मिथियाखै हास्लाबा एसेफोर खामानि मावफाफैबा मा जायो? आरो नोंना आनजादा गैथारलियानो माथो। दिनै सम मोननायावनो एसे फरायना लायाब्ला बिमाया जेबो बुंबावालासिनो मबाइलखौ दिहुनना हरो गावखौ खायसोदा खालामथोंसैल' सानना। बिमाया जोबोद अनसोयोमोन फिसाज्लाखौ। अननांगौ अननायालाय, थेवब्लाबो अननायनि सिमा थायो। बिखौ जों गथ'फोरनि सिगाङाव दिन्थिनो नाङा। जों बिसोरखौ जेसेबां अनो, सोरथो बिमा बिफायालाय अनालासिनो थानो गावनि आंगो फिसाफोरखौ। बिबारिया सिगाङावबो गोबां बार जाबोबाय फिसाज्लानो बेबायदि खायसो खालामजानो गिना मबाइल होबोनाया। गाव खामानि मावब्ला फिसाज्लानि आखायाव मबाइल होना खामानि मावनाया। गावनि खामानिखौल' एरगौबा सानसैमोन बियो। बिनि बेबायदि आखुनि थाखायनो फिसाज्लाया बारलांनो हमबाय। इयुनसिमाव माबायदि जाहैगोन बेखौथ' माब्लाबाबो सानफेरनोनो रोङाखै बियो। समा सानसुथिर जाबायमोन। बे समावनो आलासिफोराबो सफैयो। बिबारिनि बिजावजालि जानाय सोमोन्दो एसे गोजाननि जाथि जालायनाय। मुङा बिनि हायनामोन। फिसाज्लाखौ लाना ओरैनो बन्द'खाय आलासि जानो फैदों।
ओरै बिबारिया इसिङाव खामानि मावगासिनो दंथारो। थिग बे समावनो सिलायाव ख्रिं ख्रिं साइकेलनि बेल दामफैना राव होफैयो। आगै आगै अबाव थांजोबखो? मानसि दंना गैया जाखो? ओरै बिफां सायाथिं रैखाया मबाइलाव मा मा नायगासिनो दं ना गेलेगासिनो मोहिथ' नांना बिखौ हायनाया नुहुरस्लाबाखै। गथ'आबो खोनादोंबाबो जेबो खेरखेरायथाराखै। दङ दङ नै आं सिङावसो बायदिसिना मावबाय दंमोन। फै जिरायफै आब', फै राजा ओरै। हारसिंबाथाय जारला जाथारो हाख'वा हाख'वा। औ जागोन दे जेबो नङा, आंहाबो हारसिंसो रावबो गैथारा। नोंना बेवायाबो गावनि खामानिखौल' गोसो होथारो। हाय राजायालाय अबावथो थांखो? ओरै ओरै नायथिंलाबायना बिमाया ए हनै बेयावसो दं। रैखा रैखा आयंमोन गाबज्रिफैनायखौ खोनायाखै? नै राजाबो फैदों, आदासो जायो बेजों गेलेफैदो आफा। रैखाया बिमाखौ नायहरनाल' थाबाय, खाथियाव फैयाखिसै। मबाइलावनो आरो बेस्थ' जाफिनबाय। आलासिफोरा दैखराव आथिं आखाइ सुना खामसालियाव जिरायफैयो। हायनानि फिसाज्ला मुङा अन्थावमोन। गथ'आ बिमाखौ सोंनायसै, आयै नों जिरायथ'दै, आं बै आगैजों गेलेहैनो। दे आबा थां गेलेहैथां। अन्थावा रैखानि खाथियाव खारलांनायसै आरो रैखानि मुंखौ सोंनायसै। नोंनिया मा मुं? मबाइलाव ओरैबायदि बेस्थ' गोमजोरजोर जेबो बुङा। आरोबाव खेबसे सोंबावनायसै, नोंनिया मा मुं? आंनिया अन्थाव। रैखा गोमजोर रावजों फिनो, नोंसिनाव थालिर बिफां दंना गैया? आं थालिर देन्थाजों मोजां मोजां फुथुला बानायनो रोंगौ। नों रोंगोन ना रोङा बानायनो? रोङा। नोंसिनिथिं लोगोफोर गैया नामा? नों हारसिंसो? थौ जोंहा सानैजों बानायहैयो, आं नोंखौ फोरोंगोन। अब्ला एसे मिनिस्लु जाना थौ होनना सानैजों लोगो लालायो। बिबारिया फिसाज्लानि बिदिखौ नुनानै एसे गोजोन मोनलायदोंमोन। मालाय अन्थावा मबाइल ना मा जेबो थालखौनो लाया। फरायनांगौ समाव फरायो, गेलेनांगौ समाव गेलेयो, लोगोफोर थाबा लोगोफोरजों गेलेयो, हारसिंबाबो गावनि फुथुलाफोरखौ लाना गेलेयो। आरो समाव बिमाजोंनो बायदि बायदि सोलोङो। सानैजों गाहाय गाहायनि थालिर गांखंखौ दानना लाबोना फुथुला बानायनो लानायसै। ओरै रैखाया जेबो रोङा, गोसोआ मबाइलावसो थांगासिनो। गेलेनायाव बिहा गोसोआनो जवाखै। नै रैखा बिदि बिदि बानायो थालिरनि फुथुलाखौ, खानायखौ बिदि जिरो, जि समायना नुबायना नै। ओंबो होना मिनियाबो सिरि थाबाय थायो गोमजोरै। मोजां नुवाखै? आं औवानि गारिबो बानायनो रोंबावगौसो। नै नों बिखौ लादो, आं बिखौ लानोसै। फुथुला बानायनायखौ मोनसे होना बुङो अन्थावा। लायां गोदसा रावजों रागा जोंना गारनानै खारलाङो रैखाया। अन्थाव सिबाया मा जादों हमनोनो हायासै। बिहा मालाय सामफ्रोमबो मबाइलजोंनो थाग्रा, बिहा बिदियाव जेबो गोसो जलिया। गोसोआनो मबाइलावल'सै। गोसो जायोब्ला कार्टुन नायबाय, बिखौ बाबा भिडिअ' गेम गेलेबाय गोसो बायदि। बिमानि मबाइलखौ नायगिरबाबो मोनैनि आलासि बिमायंनि मबाइलखौसो नुवा नुस्लाबा सोङा हसिया माब्लाबानो लांना न' सिङावसो नायहैखुमागासिनो। बिमायंआ आरो ओरै थालखौनो गैया। मबाइलनिबो दायो गोनांथि जाथ'वाखै नालाय। बेलासि सम हाजिराफोरखौबो सानसुनि आदार जाहोखां लोंहोखां गावसोरबो ज' जाखांजोब्बायमोन। बिदिनो ज' जिरायना दङ बिबारि हायनामोनहा। हायनाया फिसाइनाव फन हरनो होनना गावनि मबाइलखौ नागिरनायसै। नागिरबाबो गैया। गाव बबाव दोनथ'नाय बायदि सन्देह जादोंमोन। बेयावनो नायबाय, गैया मोनाखै। बेयावनो दोनथारदोंमोनहां, अबावथो थाखोसै? आगै नोंनि मबाइलखौ हरनाय, आंनाव कल खालामना नायनि। बिबारिया गावनि मबाइलखौ होनायसै। ओजों थालखौनो गैया फिसालायादि बिदि मालायनि मबाइलखौ लांना गेलेगोन। राजा खोनासं दे मोजांनो, अबाव दं? फनखौ बुनानै फिसालाखौ बुङो। फन हरना नायबा सिंनिफ्राय रिं जानाय सोदोब रिंखांबोदों। आयै नै बे नोंनि रिंटन नङामोन जानो? नै खोनासंलाय। औ नङा माथो, सिंनिफ्रायसो फैदों। थांनाय बिमादै, बबेथिंनिफ्राय रिंबोदों? बिबारिया रिंबोनाय थांना नुहैबायदि गावनि फिसाज्लायासो बिमायंनि मबाइलाव कार्टुन नायगासिनो। रैखाया बिमा खाथियाव फैब्ला मोखां सोम जायो। मालायनि मबाइल बुजानोबो गिदों। बिमाया लाजिनाय मोनखांना बुहां जाना बुंनायसै, आयंनि मबाइलखौ माला लास्लाबना बिदि नायनो मोनफैखो नों? मालायनि जिरादखौ बिदि सोङा हसिया बिदि खालामनो हामाना? जेब्लायबो लासिंसिंल' खालामो बियो आंखौ। अबावबा थांबाबो बिदिनोल' खालामथारो बियो साला। मोनगोनसो आंजों नों बाराबा। बिदि होननाल' मबाइलखौ लाना बिमायंनो होफैना जासिफैना बुङो, नै आब' राजायासो लांना भिडिअ' नायगासिनोमोन। मबाइल' जाथारबाय बियो।
माला माला लांस्लाबखो थाल मोनलायै आंनिखौबो बिदिनो बियो दसेखौनो थाया। उन्दैफोरखौलाय माथो होनबावनो, बिसोर दा जेबो मिथिया बुजिया। अब्लाबो जोंना बाराथार जाथारबायहाय आब', नोंसिना राजाया मालाय जोंनि बादि नङा। जोंना जि अख्राबो मबाइल मोनाबाथाय जि खुद्रियो। आं मोजां बिमा जानो हायाखिसै आब', गाबहांहां जाना बुङो। गावखौनो दाय होना दाला नों, बे गोरोन्थिया नोंनि नङा। जों मानसि माहारिया गोरोन्थिजों सोलोङो। जोंखौ गंसे फरायसालियाव जोंनि फैगौ आनजादनि थाखाय थियारि जानो फोरोङो। जों माबोरै मोजां मानसि जानो हायो बिखौ फोरोङो, नाथाय बिमा बिफाखौ फोरोंनो थाखाय जेबो फरायसालि गैया। जों गावनि फिसाखौ माबोरै दैदेनलांनांगौ, फेदेरनांगौ बेफोरनि सोमोन्दै गोबां खम मानसिफोराल' सावरायो। समाजारि बिजोङाव बायदिसिना सावरायनायखौब्ला बुंनोनो नाङा। नों गासैखौबो माबोरै सामलायो आब'? अन्थावा एफा मोजां गथ', मबाइलनिफ्राय बिहा बिजाबाव बांसिन इन्टारेस्ट दं। आथिखालनि जुगाव मबाइलनि थाखायनो गोबां गथ'फोरा अख्रा जालांनो हमबाय। बिजाब फरायनो बाग्रा जालांबाय, लोगोफोरजों गेलेनो बाग्रा जालांबाय। गथ'फोरनि इयुननि थासारिया जोंनि बिमा बिफानि आखायावनो थायो। मानो होनोब्ला फिसानि मोजां गाज्रि, फिसाखौ बोरै दैदेनलांनांगौ बे गासैबो बांसिनैनो बिमा बिफानि सायावनो सोनारो। बिसोर जोंनि बुंनाय रायनायखौ खोनासङो ना खोनासङा बिखौ मिथिया, नाथाय बिसोरनि नोजोरा जेब्लायबो जोंनियाव थायो। जोंनि मावनाय दांनाय, फाव फेसन, आखुथाय, हुदा बेफोर उन्दैफोरनियाव जोबोद गोहोम खोख्लैयो। बेनिखायनो जों उन्दैफोरनि सिगाङाव बैबायदि आखुखौ दिन्थिनाङादि जायखौ सोलोङोब्ला बिसोरनि सायाव गाज्रि गोहोम खोख्लैयो। जुदि जों माब्लाबा ओरैनो थानाय समावबो गावनि फिसानो सम होआलासिनो बिसिनि आखायाव मबाइल होनानै दोनोब्ला बिसोरथ' मबाइलनि हुदा जालांखागोन। बिबारिया सिगांनि थांखांनायफोरखौ गोसोखांफिनो। माब्लाबा गाव खामानि मावनाय समाव खायसो खालामोब्ला फिसानि आखायाव मबाइल होनाय, एसे खुद्रिब्लानो मबाइल देखायना बुरखायनाय, ओरैनो थानाय समफोराव फिसानो सम होआलासिनो मबाइल नायनाय, बैफोर गासैखौबो फारि फारि गोसोखांना जोबोद दुखु मोनो। बिदिनो जों ओरैनो थानाय समाव बिसोरनि सिगाङाव बिजाब फरायोब्ला, बिसोरनो जों सल' खिन्थायोब्ला बिदिनि हुदा जालांगोन। जों मिथिया जोंनि फिसाया इयुनाव मा जाहैगोन। माब्लाबा माब्लाबा फिसानि मोजांनि थाखाय बिसोरनि अख्रा, बिसोरनि लुबैनायखौ सुफुङै मानियैयाबो अननाय जायो। मिथिबायना आगै? दुखु दाजा आगै, बिबारिनि मोदैखौ हुगारना होनानै। दायो जा थासारियाव दं बिनिफ्राय साबसिनाव बोरै लाबोनांगौ बिखौसो जों दा साननांगौ। दानिया खन्थाइ आवरायनो थाखाय आखायाव लादों दुलाल बर'आ। खन्थाइनि मुं सोमखोर बिलाइजों फांथेनाय मिथिंगानि गोरबो। गेवनाय मेगननि सोरांनि आन्दोआव सोमखोर बिलाइनि गोथां गाबजों मिथिंगानि गोरबोआ फांथेजानाय। फांथेनाय न'खौ साबिजों खेंनाय बादि फांथेजानाय मिथिंगानि गोरबोखौ खन्थाइजों खेंबाय। खन्थाइया मिथिंगानि गोरबोआव खेंनाय गंसे साबि। जिउमाया देरो, जिउमानो आदार नांगौ, बेनि थाखाय गोसोखौ मिथिंगाजों सरजाबफाबाय। बेंकआव दोनथुमनाय रांनि जेरै सुद मोनो, बाथ्रानि सायावनो बाथ्रा सानफिनबाय थायोब्ला बे बाथ्रानिबो सुद मोनो। जेरै खन्थाइ मेथाइ। बाथ्रानि सायावनो बाथ्रा साननांगौ थाथों, सानस्रिजों जिउमा देरो, गोरबोआव सोदोबनि दोनथुमनाय थानांगौ। दानिया फैनायसाय तपन बर'नि खन्थाइ आवरायनायखौ खोनासंनि। खन्थाइनि मुं सम। समखौ बाहायनो सोलों। नेनानै थाया बियो रावखौबो। समखौ जों बाहायोब्ला बिनि फिथाइखौ जों साननाय बायदि मोननो हायो। नाथाय बेनि उल्था समा जोंखौ बाहायोब्ला बेनि फिथाइखौ जों गोबां रोखोमनि मोननो हायो, जाय फिथाइनि जेबो बेसेन गैया। दिनैनि समा गाबोननि थाखाय जारिमिन। जाय जारिमिनखौ गोसोखाङोब्ला गोसोआव जोंनि गोजोननाय फैयो। बेनि उल्था बे नङादि जाय जारिमिनखौ बिजिरोब्ला बिसखौल' मोनबाय थायो। सम थासेयावनो सोलाय रोङाब्ला समा जोंखौ सोगाबलांगोन। समखौ थि लामायाव बाहायोब्ला समा जोंखौ गोसोखांहोगोन। दानिया सुंद' सल' फरायथिगोन बिस्वजित बसुमतारिया। सुंद' सल'नि मुं लटारि। लटारि लटारि लटारि, थेलामारि गामिनि सक। बेवहायनो रावबो बायाब्लाबो गोसा गोसा बुंगासिनो, लटारि लटारि लटारि, नांगौ नामा लटारि? बेवहायनो सक फारसे फैबाय थानाय मानसि सासेखौ नुनानै होसोलांनायसै। आदै, नों बुक मोनसेखौनो लाखादो, नांखागोन नोंना। बारा नङा दे आदै, 500 रांल'सो। नायनि मा मा दं, मोजांबासो लागोन दे आं। दंब्रा नैबेलाय, स्कुटि, बाइक, कार, टिभि, मबाइल आरो बायदि बायदि।
नों कारखौ मोनबाथ' मादैजों लं ड्राइभआव थांनो हागोनलै आदै। साननानै नाय, सिनेमाफोराव नुनाय बायदि आदै मादै मोना सानैबो जयै गिदिर गिदिर नोगोर दैमा लैथो सेरसे बेसे समायगोन। दे जासिगोन दे, हरदो लानोसै आं, नांबाय बायो खोमा। माब्लाथो जागोननो बे लटारि खेलाया? नै बेलाय लिरनाय दंखायो आदै, फैगौ समबारावनो तामुलपुर हाथाइसालियाव आदैयाबो थांदो, नङाब्ला आंनि नैबे नम्बराव कल हरदो। ओमफ्राय आदैया मा मुं लिरोमोनलाय? नै दाना आंनि मुंखौबो बावलायबाय आरो नों। राजिब लिरो। दे होमबा आदै, फैगौ समबाराव लोगो मोनसिगोन। गामिनि मानसिफोरा बुंब्लाबो जेबो खोमाखौनो सुवा बियो। न'खरनियाबो बयबो हेंथा होबोबाय। गैया मेंगुलायबाय। दा बुंबाबो जेबो रज'आब्ला सोरथो बुंबाय थानो। गुबुना लायो लाया, नाथायबा हले राजिबा लाथारगोनखि लाथारगोन बेखौ बयबो मोजाङैनो मिथिगौ। लटारि टिकेट फानग्राफोरा बेनिखायनोथ' मानसि गिदिरफोर बायदि न' होसोबोलायो फानग्राफ्रा बुक मोनसे नङाब्ला मोननै लाखिखागोन होनना। दिनै समबार हाथाइ दं तामुलपुराव। गावनि साइकेलखौ हुगारदों। हुगारखांना मालाय गानफब जोमफब गानदों। थांनो ओंखारबायमोन। बे समावनो उनथिंनिफ्राय हिनजावा राव हरो। बिफा रथलाय, मा जालायखो? आं बुङो बहाबा थांनो ओंखारब्ला उनथिंनिफ्राय राव हरनाङा होनना। माब्लाबा बहाबाफोर जाथाय जाबासो मिथिसिगोन नों। दे बुं मामोन? दहाय रानि गेदेरा रां एसे बिदोंमोन। आनजाद जासिगोननो बेनिनो बिदोंनो। बेसेबांथो नांगौमोन? दहाय न'आव थाबानो बुंनो हायो, थांनो ओंखारब्लाल' खोथा बाथ्रा ओंखारो बिसोरनिबाथाय। 400 रां होनदोंमोन। न' लाखिदो होनना ओंखारलाङो। राजिबा खामानि मावा नङा मावो। गावनि जानाय लोंनायाव आरो फिसाफोरनि फरायनायाव जेबो हेंथाबा आंखाल नुजाहोआखै। बिहा जौ जुवा सादा बिरि सोबनायनि निसा गैया, आं बेखौ हले मोजाङै मिथिगौ। नाथाय बे लटारि टिकेट बायनाय बे निसाया माब्लाबा साननो गोनां खालामो आंखौ। गावजों लोगोसे न'खरखौबो गेग्रेब होनाय नङाथ'। आं मिथिनायाव बिनि लटारि बायनाय हुदाया उन्दैनिफ्रायनो दंखायो। मेघालयआव खैला जावना फैनायनि उनाव बांसिन जादों। बयजोंबो मिथिजानाय लटारि टिकेट बायग्रा, नाथाय खनसेबो नांजाया। लामा सामा बिदिनो जंखाय जायो। नाथाय बेफोर जंखायनाय रावफोरा मानोबा राजिबनि खोमोनदोंसेबो सोमावनो हायाखै। जेनेबा आं जेबो खोनायाखै। तामुलपुर हाथाइ जोबनोसै। लटारि नम्बर नायनायाबो बेनो लास्ट जासिगोन। मोजां खोनासंदों। 21-2-2-3। है गैलालाय साल्ला, बे मोनसे बुकखौथ' लाबावमोन आं। मा जाखो देलाय? साल्ला खर'आ दसे गुदुं जालायबाय बिना। साइकेल सलायना फैफिननायसै बियो, लोगोसे लटारि टिकेट नाङैनि दुखुखौबो बिखुङाव बानानै। दसे उनाव गावखौनो गाव मटिभेट खालामना बुङो, जानांगौ बयनिख्रुइबो साबसिन माबा मोनसे नेनानै दं। बोथोराबो बिब्दिनो थांगासिनो हालो दैलो। फिसाफोराबो देरबोबाय, बिफानि बैसोआबो सानफा एफा रेबबोबाय। न'खरनि हालोदा सिगांनि बायदि नंलिया। खामानि दामानि मावनो हाया जालांबाय। थेवबोदि राजिबा गावनि हुदाखौ गारनो हायाखै। आरो बोरैथो गारनो हाबावनो बिलाय। गावनि गोसोनि लुबैनायखौ जाफुंहोनो नाजानायावनो दिनै बियो बे लामाजों। अब्लाबो गाराखै, गारनायबो नङा। सकनिफ्राय न' फारसे थांबाय थानाय समाव उनथिंनिफ्राय सोरनिबा राव फंसे खोनाना दोम थाद'नायसै। मेगन नुनाय गोहोआबो खम जालांबाय। दसे सम नोजोर होना सोंनायसै, सोरमोनबा सिनायासै आं। आदैलै आंसो, गनेश, नोंसोरनि गामि खाथिनि। मानोमोनबा आदै? नै आदै, लटारि टिकेटसो फाननो फैदोंमोन आं। गांसे लथारसै, रावबो बायग्रा गैला। बेनिखायनो नोंखौ लाखिगोन सानना फैदोंमोन आं। सिपियाव खन'ना नायना बुंनायसै, राङानो गैलालै, 100 लथारसै। आं लाखिनो हानाय नंला दे आदै। मानो हाया जानो आदै? लटारि टिकेटनि बेसेना 100 रांल'खासो। मा थिग एबार नांनोबो हानाय। बिनि बुंनायाव मानोबा बोरैबा मोनखांदोंमोन। राजिबा लागोन लाया लाथारनायसै बियो। लाखांनायनि गस्ला सिपियाव सोना लानायसै। दिनै राजिबनि न'खराव खुसिनि सान। मानोना फिसाजो गेदेरा दिनै मेट्रिक आनजादाव नैथि थाखोआव उथ्रिसारनो हाबाय। नाथाय राजिबनि मोखाङाव सोमखे, मानोना फिसाजोनि मुं थिसननो थाखाय बिहा जमा दोनथुमनाय आखायाव रां थाइसेबो गैया। बेखौनो सानना लामा फारसे ओंखारलांनायसै। बे समावनो उनथिंनिफ्राय फिसाजोनि राव खोनायो। आफा, आंनि लोगोफोरा फैगोननो, बेनिखायनो साहा लोंहोनो मेथाइ लाबायनानै लाबोफा। फिसाजोनि रावखौ खोनानाय मिनिस्लु मिनिना सक फारसे थाबायलांफिननायसै। गोबां खोथा नुजाफैदों थाइनै मेगनाव। गावनि मावनाय गोरोन्थि बहा जाबोखो? दा बिब्दि हालोदाव बोरै सफैनांखो? थाइनै मेगन मिसिबदोंल'सोमोन। बेवहायनो बाइक गारि उनथिंनिफ्राय सख्लायफैनायसै। राजिबखौ सकनि मानसिफोरा नुहुरनानै हाखु दाखु देहा फाहामसालिसिम लांनायसै। राजिबनि हालोदा दा मोजां नङा। गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांगासिनो। गुबुन देहा फाहामसालियाव लांनांगौ। दा न'खरनि सुबुंफोरनो खिथाहरनांगौ। न'खराबा मा होनो? राजिबनि न'खराव मबाइलनि रिंनाय सोदोब। सोरनि गोदान नाम्बार? हेल', औ नंगौ। मा? थगायाखै नंमारगौ। मा जाखो आयै? माबा आफानि लटारि नांदोंनो, 20 लाख रांनि। मा नंमारगौ? सानैबो बिमा फिसा जोबोर खुसिजों मिनिनायसै। देहा फाहामसालिनिफ्राय दासो न'खरसिम फन हरदों लांनाय सुबुंफोरा। बिफानि एक्सिडेन्ट जानायखौ खोनायोब्ला मा जागोन दा? बिथ' बेनि फारसे जेबो खौराङानो गैया। दानिया फैनायसाय नासनि बसुमतारिनि मेथाइ खननायखौ खोनासंनि। हर गेजेरावनो थफ्लाया बोनना दा दाउज्ला गेजेरब्लानो
दिनैनि बे हाबाफारिखौ दैदेनदों बिश्वजित बसुमतारिया आरो बुंथिदों दिपेन चन्द्र बर' आरो हिजुति ब्रह्मआ। दामनाय देनायाव बाहागो लादों राजेश्वर बर', बिरखां बर गयारि आरो सन्जय बर'आ। जोबथियाव फिन रङिया खन्थाइ बिबार लाइमोन आफादनिफ्राय खोनासंगिरि बिथांमोननिसिम खुलुमहरनानै दिनैनि बे लाइमोन आफादनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।